नेबाय जों लाइन थानाया जाहैबाय माने आलासि फैगासिनोमोन आलासिखौ बरायनो जों लाइन थादों दा आलासिया सफैनाय लोगो लोगो जों बेखौ बरायगोन बिबार सारनानै बिथाङानो जाहैबाय बिथांमोननि एकदम आइटिसि नै बिथाङा सफैबाय बिथाङा सफैनायनि उनावनो जोंबो माने लाइन हाबबाय दा जोंना जेरावखि थाङा मानो बेबायदि मोनसे लाइनै हाबो आरो जों मोनसे पेट्रियटिक डेन्सखौनो मोसागोन हिसाबै जों बेबायदिनो आराम जोंनि कालार वाइस हिसाबै हाबनाय जाहैबाय जोंखौ अपेनिं डेन्सखौनो खालामहोदों दा बिथांमोनहा लांनानै जोंखौ जोबोद मोजां जिरायनो जायगा होदों आरो बिथांमोनजों लोगोसे जों प्रग्रामजों थाफादों दा बेनि उनाव दसे जोङो साखाथियावनो थानाय रामफल बिल सुइस गेटआव बेरायफैनो दसे सम मोननायलाय बेरायफैदों दा नायलांबाय थादों बिनानावमोनहा बेवहाय बेसेबां माने रंजादों खुसि मोनदों माखासे बिनानावमोनहा गोबाङानो फार्स्ट टाइम रामफल बिल सुइस गेटआव बेबायदि बेरायफैनो मोननाया गरमजों जाबजों बिराद बरिं मोनबायमोन बेखायनो जोङो माने एसे नैबे स्राय बोहैनाय रामफल बिल सुइस गेटनि दैयाव एसे बिनानावमोनखौ माने ओंखारनानै बेरायनोबो सुबिदा होदों आरो बिनानावमोननि जे रंजानाय खुसि लानाय बेखौ नोंथांमोनहा नायदो दान्दिसे समावनो नै जोबोर रंजादों फटक लादों रिल्स बानायदों बिसोरनिखौथाय मा होनबावनो बिसोरनाथ' बिदिनोखासै नोंथांमोनहाबो बुजिखासिगौ नायदो होमबाबो दसे बेवहाय दं गासै 8 जन मोसाखावरि आलारि सोरांनि दा बिनानावमोनहा दान्दिसे ग्रुप फटक लादों नायदो एसे समायना जोंनि दख'ना बेसेबां समायना रमायना बेरोनाय ओरैबायदि नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ अननानै शेयार खालामनानै हो हाजासे थोजासे गोजोननाय थागोन।